माखासे दुथांफोरनि आखायाव जिउ खोमानांनाय राजा बर'नि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै खहा जाजानाय दुखुथिया नखरनो सरकारा अनसुंथाइ होनाय आरो गले गले बेबादि दुखुनांथाव जाथाया जाबाय थानायखौ सरकारा गोख्रोङै होबथानांगौनि थाखाय चिरां जिल्ला एबसुआ दिनै 6 एप्रिलाव काजलगावआव 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गासैखौबो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय खावलायहरो आरो गासैबो समाज जौगानायाव हेंथा होग्रा गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानो नांगोन होननानैबो बुङो। आथिखालाव समाजखौ जौगाहोनो आरो मोजां खालामनोब्ला गणतान्त्रिक राहानि गेजेरजोंसो हायो, नाथाय जाहोन गैयालासेनो आबेगनि थाखायनो हाथियार दैनानै जेबो बर' जाथिया लाब जाया, बरंसो गोबां खहा जागोन। मख'जाथावदि हाबाफारिनि गेजेरजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि मेजिस्ट्रेटनि गेजेरजों आसाम सरकारनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो। थांनाय 4 एप्रिल खालाराव मोनानि 11 रिंगासोआव खामारपारा गामिनि थागिबि मनरन्जन नार्जारिनि नखराव सिखाव दाखायतफोर हाबदोंमोन। सिखाव हाबनाय खौरांखौ मनरन्जननि बिसिया फंबाय राजा बर'नो फनाव खोन्थाहरनायलाय राजा बर'आ बिगुमै मनरन्जननि नखरनिसिम होसोबोदोंमोन। बेयावनो लामायाव दाखायतफोरजों मोगा मोगि जानानै हमथाना लाखिनो नागिरनायावनो दाखायतनि गुलियाव राजा बर'आ जिउ खोमानो गोनां जादोंमोन। जेरै मावनाय एरै फिथाइ चिरां जिल्ला पुलिसनि गुलियाव दुथां मनजित बसुमतारी चिरां जिल्लानि सिङाव थानाय किसान बाजार खामारपारा गामियाव थांनाय मोनाबिलिनि 11 रिंगायाव राजा बर'खौ गावथारनाय मनजित बसुमतारी दुथांखौ दिनै मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालां सेराव पुलिसआ गावथारफिनदों।